बुंदों गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि सबिता दैमारि ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों आरोबाव गोदानै खुलुमनाय जासिहरलायबाय लोगोफोर। आं दा रुनिखाता बाथौ बियाबनि सिङाव थानाय खाथ्रिबारि गामियाव दंफैयो। दा आंनि ब्लगा मानि सायाव जागोन नोंथांमोनहा एसेब्लाबो थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिन्थिखाबाय। माने बे गामियाव एसे नायखांगिरि ओंखारदों नालाय दा आङो गामिनि आदै जानाय आंनि बिहाव जानाय बिसोरखौ लानानै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे खोथा रायलायनो सानदों आरो दा आदैमोनहा बे खोथाखौ फारि फारि खोन्थालांबानो जाबाय जाहाथे आंनि भिउवार्सफ्राबो मोनथिनायनि आरो मानि सायाव मा ब्लग लानानै फैदों आङो। आदैया एसे बुंनानै होदो। आच्छा, जोंनि खाथिबारि गामिनि दिनै समयसाफोरखौ आं फंनैसोबाबो खोन्थालांसै। दिनै देबसुं गथिनि बिजि देबस्रि गथि बिसोरनि जानाया बिदिनो बोसोरनै देर बोसोरसो जाबाय। सिगांनिफ्राय बिसोरो जेबो उदिसखौनो लायाखैमोन बा जेबो थाल खालामाखैमोन। दा बिनि उनाव सानैबो एखमबा बिजि जायो एखमबा फिसाइ जायो। दाना थाङै थुङै बेबायदिनो सोलाय सोलाय जालाबाय थानानै उनाव गावनो देबस्रि गथियानो बिदिनो मोगा मोगि गावनावनो सिखारनानै न'आव सिखारनानै बेबादिनो फोलायनानै होनाय जाहैबाय। बे फोलायनानै होनायावनो जाहाथे जोंनि माखासे न'खरनि मानसियाबो बारा बिसास खालामाखैमोन। माने निरुपाय बिदिनो न'खरफ्राथ' अबस्थायानो गैखाया। दा बेखौ लानानैनो बोरैबा बोरै खुंनो हागोन दा बेखौ सिन्था खालामनानै गोसोखांलायलायनानै बिदिनो जोंनि खाथिबारि गामिनिनो रायजो राजाफोरखौ एसेबाबो सानलायनानै मदद बिदिनो अनसुंथाइ दिनै बिनानै नैबे हाबाफारिखौ दिनै खुंनानै दिनै अपेनिं खालामनाय जादों। दिनै नैबे जोंहा बिथां सबिता दैमारिखौनो जोङो हांख्रायहरदों। बे दिनै इउटुब चेनेलजोंनो बेजोंनो दिनै एसेबाबो जोङो मोनसे सोंनाय फिन्नाय खालामनानै एसेबाबो मिथिदों होननानै दा बेखौ लानानैनो आंबो जानागुरु जानानै माने बे देबस्रि गथिखौ नै मैया थांनायनिफ्रायनो बिदिनो फुल सालामि होबाय। फुल सालामि होनानै आरजिनानै नै दिनै बिनि बिसार आसारखौ दिनै मोननायनि थाखाय अनसानाय जाहैबाय आरो बे अनसानायाव बहुद रोखोम जोङो खाथिबारिनि गामिनि रायजो राजाखौ बहुद रोखोमनि मोजां सहाय मोनदों। आरो जोङो रायजो राजा जोंहा आनसलिकनि फैदों जोंहा दिनै डिस्ट्रिक्टनि फैदों। दा बिसोरबो जों खावलायनाय हिसाबै बिसोरबो बिथांमोनहा जोंनि बाथौ सिबियारिखौ मोजां मोननानै बिसोरबो खावलायनाय लोगो लोगोनो नुजाफैनाय जादों आरो दा बेखौ लानानैनो जोङो माबादि जायो दा बारा मोजां माने जाथ'वाखै एसे फोसाबावनांगौ दङ। दिनैसो फार्स्ट टाइम दा माने लासैनो मोजां जागोनखौ आं आसा खालामदों। दा दिनै फार्स्ट दिनैनो अपेनिं जाबाय। दिनै बिनि उनाव जों लासैनो मोजाङै मोजां जों फाहामलांसिगोन बेखौनो होननानै आं दोनथ'नाय जाबाय। बिनि सिगाङाव माने बहुद माने नाख्रेबदों आरो बेखौ देहायारि ना लोमजानाय साजानाय बहुद जादों। डक्टर नायबाबो हामा डक्टरफ्रानो थिनहरलायनांदों आरो ना बेबायदि कन्डिसनाव बियो बहुद गोब्राब कन्डिसनाव बे गोलैनानै थादों। ओमफ्राय दा उफाय गैया जोङो जायगा होनांबायना। औ इसोरनि मोनसे अबतार बियो सानसेखालि ओरै जाबावदों बिनि फिसायानो दिनै बिदिनो खारलाबायनाय जाबाय। खारलाबायनाय जानानै काजलगाव दिनै सिभिलाव दिनै बिदिनो उन्दुनायनि बिजि गंनै होबाय। उन्दुलांनायनि बिजि गंनै होयोबा दुरुंखौ देरसेसो खाख्रमनानै दोननांदों। जेबो दबथायनो हायाखै। माने 10 जनसो मानसिबाबो बेखौ हमथानो हायै जादोंनो। आं दा मोनथिबाय आरो आदैमोनाव सोंनानै आरो माने मोदाय गाखोयोबा मानसिया माबायदि जायो नोंथांमोनहा साफा सानैया मोनथिखागौ जेनेबा बेबायदि कन्डिसन जादों आरो बियो एकदमबारे हमथानो हायै जादोंना। आरो डक्टरफ्राबो फाहामनो हाया होननानै न'आव फाथायहरफिनखादों आरो बहुद डक्टर नायदों बहुद अजा नायदों आरो फाहामनो हायाखै। ओमफ्राय दा स्टान बिदों दा जायगा होनांबाय आरो बेनो लोगोफोर। गिबियावनो आंनि बे सबितानि इउटुब ब्लगखौ आं बरायग्रोबाय। दा खोथाया जाहैबाय दिनैनि 3 थारिख नभेम्बर इं गोथार बारायाव जोंहा नैबे रुंसारि थारिनि नार्जारिनि फिसाज्ला देबसुं नार्जारिनि हिन्जाव आंनिनो असे बिहामजो रुंसारि आदा थारिनि आंनि बिदा गेदेर आरो नै एसे सिगाङाव बुंनाय जानागुरु जायखौ बिथाङा आंनि बिदा आरो आङो बिनिनो फंबाय। दा
देबसुं नार्जारिनि हिन्जाव देबुथि गथिनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो आं गुसुं दङ दा बेनो जाहैबाय नंगौ दहाय बिदा एसे बुंनाय बायदि बियो 1.5 बोसोर 2 बोसोर जाबाय मानोना माने बियो हारसिं जाबाय थायो आरो बिथांनि जायखौ बुंदों माने देबसुं नार्जारि बिथाङा दा न'खर अबस्थाखौ जोङो निस्सय नुखाबाय माने बिथाङा गरिब अबस्था बिथाङा खामला हाजिरा मावनानैसो जायो आङोथ' एसेबाबो जानागुरु मिनागुरुनि सोमोन्दै आं बारा मिथिया अब्लाबो आं सानदों जाहैबाय जे बिथाङा आसा मा इसोरनि माबा मोनसे हरनाय नामा निस्सय आं बिदि साननायाव थारमाने जोङो न'खरनि बिदा फंबाय आरो जोंनि बे खाथ्रिबारि गामिनिनो मानगोनां आफादगिरिजों लोगोसे माखासे माइनो गुइनोखौ लानानै माने जोङो ओरैबायदि मोनसे दाख्लै टक जादों जे जोङो बेखौ मोनसे थान होनो आइफोर आफाफोर जोंनो बे देबसुं गथिनि माबा देबसि गथिनि नामै एसे रायजोफ्रा अनसुंथाइ होनो हायो नामा दा बिदि बुंनायाव जों बिदि सावरायनायाव आं सानदों दिनै बिथांनाव अनसुंथाइ होफैनाया बे खाथ्रिबारिनि रायजो राजा जोंनि बाथौ सिबियारिनि अनसुंथाइ होफैनाया मथा मथि हमनानै ला 10-15 हाजारनि गेजेराव जादों आं सानाखैमोन जे दिनै नैबे देबसि गथिखौ दिनैनि नैबे थान बसायनाय दुवार मुखुलि खालामनायाव जे रायजो राजाफ्रा बेसेबां अनसुंथाइ होदों आं बेखौ सिगाङावबो सानाखैमोन नाथाय बेखौ दिनै रायजो राजाफ्रा फोथायनानै बिथांखौ दिनै गरिब अबस्था नुनानै माने बिथांखौ थान नांगौ हिसाबै निस्सय रायजो राजा बुंनो थाङोबा गामिनि रायजो राजाफ्रा आंनि नुनायाव सासेबो न'खरसेबो थायाखै सोरबा फैसा सोरबा दाउ माने सोरबा बिदिनो सिनि सोरबा बिदिनो बायदि रोखोम बेसाद होफैनानै दिनैनि 3 थारिख नभेम्बर गोथार बारायनि फुंबिलि नैबे दुवार मुखुलि एबा बिथांनि थान बहायनायाव नैबे रायजो राजाफ्रा खौसे मददै बिथांखौ हेफाजाब होनानै दिनैनि नैबे दुवार मुखुलि एबा थान बसायनायखौ माने रायजो राजानि खौसे मददजों आं सानो दिनै गमामायैनो जाफुंमारबाय आरो जोङो दा साननो नाङा जे बिथाङा दिनैसो प्रथम मा होनो थान बसायनानै दुवार मुखुलि खालामदों बिथाङा मावबावनांगौ आरो गोहो मोननांगौ सम दङ दा बिनि थाखायनो दा एसे सिगाङाव दहाय बुंनाय बायदि बिथाङा गैयाबाबो बोसोरसे बोसोरनैनि उनाव निस्सय गावनि सैथो आरो गावनि फोथायनाय जुदि लायोबा आं सानो आनान गसाइनि सायाव बिथाङा बोर मोनगोन आरो बिथाङा गोहो मोनगोन आरो थिग बेबायदिनो गासै जोंनि रायजो राजानि साननाय गामिनि साननायखौ निस्सय जाफुंहोगोन होननानै आं सानो आंनि सुंद' बिबुंथिया एसेयावनो आङो दिनै बाथौनि प्रेसिडेन्ट हिसाबै गामिनि दा जोंनि बे न'खरनि बुंलांनाया नंगौ सैथो दिनै खस्थ' मोनबोबाय जोंबो बिहामजो जायो आंनो फिसिगिनि बिहामजो दा बेखौ आंबो रायजोनि जानानै बे बुंनायखौ आंबो सापर्ट खालामदों दा बिराद जोंहा बे फिसाया एसेबाबो न'खराव थाखा फैसा रां रुफा गैया बहुद खस्थ'जों बे खामानिखौ मावबोदों आरो गावबो आवगायनिफ्राय जायै खेबथामसो जानानै थाखा फैसायावनो बिना सुस्र'लांदों रायजो राजाफ्राबो खौसे मददजों दिनै हेफाजाब होनानै सहिदुगिता होनानै दिनै बे दुवार मुखुलिखौ दिनै खालामनाय जाबाय गोजोननाय थाबाय आंनि बिजाव जानायफोरखौ आरो आंनि आदै जानायमोनखौ बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय आरो दिनै आंनि ब्लगाव एथ' मोजां बिबुंथि लाखिदों बिथांमोनहा आरोना ओमफ्राय नोंथांमोनहा ससेब्लाबो नायलांबानो जाबाय देवसिगिरिखौ आरोना दिनै मानो बिदि खोनाबाय थायो फिसा नोंसोरो आरो बिथांखौबो बे आर'नाइ जों सिनायथि महरै बेखौ सिनायथि होनो आरो जेनाखि दरखौ खुलिनायनि सिगां एसे फंनैसो
बिबुंथि होनोसै जुदिअ खावलायाखैबाबो गिबियावनो आङो साफ्रोमबो बे खाथ्रिबारि जेनाखि नखर बिगोमा देबसुं नार्जारि बिथांनि जेनाखि दिनै हाबाफारि खालामनाय बादियै बेखौ बयबो बे खाथि खालानि रायजो राजाफ्रा मिन्थिगौ आरो गोबां जाथि खुरमाफ्रा बावहाय बाथौ धोरोमनिफ्राय लानानै जिखिजाया ब्रह्म धोरोम बा गुबुन धोरोमाव थानाय मानसिफोराबो हयथ' बेवहाय हेफाजाबगिरि हिसाबै दिनै बे न'खराव दंफैयो। बेनिखायनो जायफोर दिनैहाय बे गामिनि ओनसोलनि बाय बाहागिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बिथां अजायाबो बे गामिनिनोखा। बेनिखायनो आङो साफ्रोमबो बे रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोजोननाय आरो खुलुमनाय अननायखौ आङो गिबियावनो जासिहरग्रोबाय। दिनै रानिखाता बियाब बाथौ गौथुमनि जेनाखि आं आफादगिरि जानानै दिनै बे न'खराव आंजों लोगोसे मानगोनां जोंहा लेङाइ आफादगिरि लोगोसे दंफायो दानस्रां बसुमतारी बिथां आरो चिरां जिल्लानि बुंथिगिरि हिसाबै जोंहा दैथुन बरगयारी बिथाङाबो जोंहा बे हाबाफारियाव आंजों लोगोसे दंफायो। बेनिखायनो बिथांमोनखौबो आङो दिनै हेफाजाबगिरि हिसाबै मोननो हानानै गोजोननाय आङो बिथांमोननो जेनाखि हाबाफारि लानानै जि सानखांनायजों बाय बाहागिफ्रा फुजा फाथि होनानै दिनैहाय जेनाखि थानसालि बेखौ मोनसे जेनाखि देवसिगिरि हिसाबै दिनै गनायथि होनो थाखाय दिनै जेनाखि बे न'खरा गोरिब न'खर होननानैनो जोङो साननानै लानांगोन। मानो होनोब्ला बिथाङा जि समनिफ्रायनाखि बे सोलेरनि जेनाखि हाबथानाय जेनाखि जिखि जाया माने बेखौ फोसाबनो थांनायाव गोबां रां रुफा खरस खालामनानै दिनै हयथ' बे फरजासिमाव फैनायाव एसे आरो दिनैनि जेनाखि हाबाफारिखौ खालामनायाव माने रांखान्थिनि एसे गोब्राब थासारिजों फोसाबनायाव सौफैदों जानो हागौ। बेनिखायनो रायजो राजाफ्रा जेनाखि अनसुंथाइ महरै दिनैहाय बावहाय माखासे गोबां न'खरफ्रा बावहाय जि जाय जेसेबां हायो बेखौ होदों। हेफाजाब हिसाबै देबश्री नार्जारिनि जेनाखि दिनै जि बे थान बसायनायाव आरो बेवहायनाखि सासे देवसिगिरि महरै दिनै गनायथि होनो थाखाय जे रायजो राजाफोर बेवहाय हेफाजाब होनायनि थाखाय बिथांमोनखौ जायफोर अनसुंथाइ होदों निस्सय गोबां माने बेवहाय साबायखर आरो गोजोननायखौ निस्सय बे न'खराबो होनांगोन। दिनै बे न'खरनि जानानैबो आङो दिनै आन्चलिक बाथौ गौथुमनि जानानैबो बाथौ सिबियारि हिसाबै आङो नोंथांमोनाव अनसुंथाइगिरि नोंथांमोनखौ आङो साबायखर आफा बोराइ बाथौनि मुं लानानै जोंनि बे देबश्री गथिनि न'खराव नुजाफैनो हानाय आलासि महरै आन्चलिकनि मानगोनां आफादगिरि सार आरो बिथांजोंनो फैफानाय जिल्लानिनो बुंथिगिरि सार आरो जोंनि बे खाथ्रिबारि गामिखौ जोंनि आफा बोराइ बाथौखौ दैदेनग्रा जोंहा आफादगिरि मानगोनां आदा ललित
बिथां आरो सारियावनो बिथांजों गसंफानाय जोंनि आफा बोराइ बाथौनि माखासे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिथांमोन आरो बे गामिनि दिनै बे न'खराव जमा जाफैनो हानाय आंनि आदानि समान आदैनि समान आरो बाजैनि समान मादैनि समान बायदि सोमोन्दोआव थाया मानो आंगो लोगो नोंथांमोन दिनै आङो बे दिनैनि बे फिथा हास'नाय दुवार मुखुलि एबा थान फसंनायाव दसे सम आङो हालदै होथ'वाखै आरो दा होगोन ना खोमसि नुबाय नै नैबे बिथांमोनहा केटारिं खुलिनो नागिरदों खाथिबारिनिफ्राय देग्लायनिफ्राय संनाय खावनाय खोब गोरों ओमफ्राय बैयो साखिनाया बिराद गाज्रि संनो गोरों देग्लाय खाथिबारिनिफ्राय संनाय खावनायाव ओंखारसैनो बिसोरो सासे गथ' सानै गथ' जानाया बे ओंखाम संग्रा ओंखाम खुरग्रा ओंखारसिगोन नांगौबा इन्द्रायाबो थांसै ना होनबा खिन्थु बेगा बिसोर ओंखारबोबा जोंहा गुन्दै गैला नंला माबायदि थांसै थाथ'दो बेबायदि थांनांगौ